लोगोफोर भिडिअ नायनायनि सिगांनो आङो सासे बिथांनि कमेन्ट्सनि सायाव बुंनो सानदों। नैबे सासे बिथाङा आंनि भिडिअ फैनानै बेफोरबायदि कमेन्ट हरदों आरोना आंनो। दा मानि थाखाय आंखौ बेफोरबायदि बुंहरखो नोंथांमोननो आं स्क्रिनावनो होनानै होखाबाय। माने कमेन्ट्सखौनो लिरहरनो गुबुन जेबो सोदोब नागिरनानै मोनासै आरोथ' जों बुंबाय थाखायो न' जोंनि भिडिअसखौ नायनो मोजां मोनाब्ला अन्नानै नायाब्लानो जाबाय। मानि थाखायथ' एसेबां बिदि बुंहरलायनांगौ दिनै? आरोथ' आंखौ मिथिया हसिया माबोरै बिदि बुंहरनो हाखो? अन्नानै बेफोरबायदि लिरनानै हरनो नाङा ना। आंबो रावखौबो जेबो बेफोरबायदि बुंफेरानो, अब्ला आंखौ माबोरै बिदि बुंहरनो हाखो नोंथाङा? आरोथ' जों गासैनिबो कमेन्ट्सखौनो नायो आरो जों रिप्लाइबो हरखायो। नाथाय अन्नानै प्लिज आरो फिन खेबसेबाव बुंबावबाय जोंखौ बेफोरबायदि दा बुंहर। दे अब्ला लोगोफोर नोंथांमोना दायो भिडिअखौ नायलांदो। दे आरो एमि बाद होदो बेफोरखौ। अब्लाबो मिथिया माया खायसे मानसिया डाइरेक्ट बेफोरबायदि बुंहरनो नाङा ना न'? जोंबा मा खालामदों दिनै जोंफोरखौ बिदि बुंहरलायनो? आरोथ' मैयानि भिडिअआवबो जोंहा फेमिलिनि भिडिअसो आरोना, जोंहा बिमा फिसा बिफा जयै रायलायनाय, बेफोरावलाय मानो बेफोरबायदि लिरना हरनांगौ जाखो? औ जोंनि भिडिअआव माथो गाज्रि नुखो दिनै? ओहो मादै आला फैबावगोनथाय? फैगोन दे सना, फैगासिनो बियो मिन्थिबाय? मादै ओमफ्राय गावहा न'आवसो थांनो लुबैथारबाय नामा? बेखायनोथ' दाबो फैयाखै जागासिनो न'? दा फैगोन दे आरो सना। ओमफ्रायथ' आंहा दिनै न'आव थांसिगोन ना दादि? नों थाङा? आफायाथ' जोंजोंसो थागोन ना? जादा दादिनि न'आथ' बेयाव नङा दा, जोंनावसो? ओं रानि सना, दादिनि न'आथ' नोंसिनावसो दा ने? ओमफ्रायथ' हनै नोंनि दादि मोजाङा न'आवनो थांथ'वानो मालाय। मिन्थिबाय? मानो? सोंदो दादिनावनो मानो थांथ'वा बियो? बियो ओरैबायदि आरोना सना, नोंनि मादै आरो आदा सानखौबो लांफागोन आङो। ओमफ्राय बिसोर दानो थांथ'वा? मादैमोना दानो थांथ'वानो, बेखायनो आंबो थांथ'लाना। दे होमबा दादि, आंहाथ' आइ आफामोनजों थांसै होमबा। नोंनि सिमांसो बेफोरो सोरां, साननानै लाब गैया। दे नों मानियागौमानथ' आंबो मानियाना। आयंमोनानो दाबो फैयासै नायनाय। हाबाब आफा सना दा फैगोन दे आरो मिन्थिबाय? ओमफ्रायथ' दिनै एसे अखासो हागोन नामाथाय? जानोथ' आरो। आंहा बोथोरा एसे बेफोरबायदिबासो जि मोजां मोनखायो दा, मिन्थिबायना? ओंथ' र' माथो दाबो सफैमाराब्रा आदा बाजिमोनालाय? नोंहाबो ख्लाब ख्लाब जाथारबाय नामा माला मोनफैगोननो? जोंहासो आरो लामायाव मानो बिदि नेलायनांगौ दिनै? हा गावसोरनो फैखागौमोन ना? फैखासिगोनदां ना मादै? ओं सना ओं फैखासिगोन दे आरो। लामायाव दंखाजोबो माथो। हाबाब आबै एलिसा नै नोम्बैयाबो फैबावबायसो नोंखौ लांनो। आयै जोंहाथ' आरो दहायनिफ्राय नेगासिनो नोंसोरखौनो। सान्दुंखायनो एसे बेलासियावसो फैनोसै होननानै फैखादों जोङो। आयै आबौ सना आंनि आबौ सार। आइ लिसा ओइ आरो गथ'फोराबो मानो दाबो सफैदियासो जाबाय थाबावदों? ओमफ्राय आयै नोंखौ फैगोन होनना मिन्थियाखैमोन। ओं बिहामजो, ओमफ्राय बिहामजो आरो आबाखौ फैगोन होननायखाय आंबो फैफाबाय। आंहाथ' आरो नोंसिनाव गोबावबो जाबाय फैयैया, नोंसोरखौबो नायनो लुगैयो, खाथियावनो दं जेराव। आयै आंथ' जेब्लायबो फैजानोसो लुगैयो दा, गावहासो फैया नालाय। दे आरो दाथ' जों फैलायबायना। ओं बेवाइफोर गासैबो रेडि खालामजोबखाबावबायसो जोङो। आलासिखौसो नेबाय दंमोन। दे फैदो न' सिङाव थांनोसै, बेवहायलाय माथो रायलायबाय थानो लामायाव। जेरै थौदो। बाब हाब नोम्बैखौलाय गोसोखाङोना गोसोखाङा आबै एलिसा? गोसोखाङोथ' आबै, बेखायनोथ' आं नोंसोरखौ नेगासिनोमोन। आंबो गोसोखांदोंमोन आबै नोंखौ। आयै आंनि फिसौ नंगौना आबौ? आबै रायखांबाय थायोबो दिनै आयै। आंनि आबौ सना नायनो लुगैबाबो गोजानावसो फैबायना गावसोरहा। दाथ' फैबायना आयै। आयै आंनि आबै एलिसा सना आरो नै आबौ सान। हाबाब दिनैसो नुलायबाय नै आंनि फिसौफोर। ओं आबै। ओमफ्रायथ' नै आबै जेबो डिस्टार्बथ' खालामाखैना नों बेयाव फैना? आदै एलिसाजों आं गेलेबाय थादों आबै। आयै आंनि फिसौ आंहा नोंसोरखौनो नायनो ख्लाब ख्लाब मोनबाय थायो।
माथो डिस्टार्ब खालामनांगौ जाखो जोंहा आबै इलिसाया बेसे मोजां आयौ हामसै जामायजो नोंहाबो दिनैसो फैनो रोंबाय एसे गोबावनि उनाव हा सम फैबोलानो जायो फैनोखौथ' सानोहाय जामायजो नाथाय माथो खालामनो गोदो आंनि फिसालाया जिबायदि खालामबाय गोसोफोरानो आंना बोरैबा मोनोमोन फैनो ओइ जामायजो हा जि जाबाय आरो हा गथ'फोरनि गेजेराव जियानो जाया मानो जोंथ' गाज्रि मोनलायनो नाङाना आंथ' आरो नै बै सासे थानायनि थाखायसो थांनो सानबाबो जाया नंगौ जामायजो माथो बुंबावनो आरो दालाय आबै ओमफ्राय नों हर थालांला दिनै जोंनाव आयै आंनि फिसौ आं दिनै हर थालांथ'ला दे आबौ माब्लाबा फैनोसैलाय औहाय ने आबौ हा हर थालांबालाय माथो जानोमोन दिनै थालांथ'लाहाय जामायजो माब्लाबा फैनोसैलाय आरो माथ' आरो नै फिसौफोरखौनो जिबायदि गोसोखांहरबाय थायो आरो सानाबौखौबो होमबा दसे गैयाबानो जिबायदि खालि मोनो न'फोरखौनो औ हा बिदिनोथ' आरो जोंहाथ' आरो हजों न'खराबो दा बै सासे गैयिखायसो सान्थि जानानै दंथ'यो मोजांसो मोनथारदोंमोनहाय आंबो खबरखौ खोनानानै औहाय जामायजो हा बेखायनोथ' हाबाखौबो आङो बिनिफ्राय गोजान जाखाथारदों होनना बुंखाबाय नै आयै आं सा लोंनो लिंफैदोंमोन थुदो सा लोंहैनोसै आयै बेयावनो लाबोबाबो जासिगौमोनदां आइ औ हा जोंनि बेयावनो लाबोदो बाराबा बिहामजो आयै हजोंनो जमा लोंहैनोसै जोंहा थुदो दे बिदिबालाय थुदो नोंथ' गथ'फोर फैद' जोंहा मेथाइ गोथाव जानोसैलाय फैदो बिहामजो रथ'लाय औ आयै आयै नों फैनायखाय आं जोबोर मोजां मोनदों दिनै गोसोखौ आंबोथ' आरो मोजां मोनगौमोन ना आइ नोंबो जुदि जोंजों हजों थांफानायमोनबा नाय आइ आं मिथिगौ आंनि फिसालानो गाज्रि होननानै नाथाय जुदि नों आंनि आबाखौ निमाहा होनो हायोबा निमाहा होदो बिहामजो आयै निमाहाखौथ' होबाय आं र' नाथाय आं बिदि थांफिननोखौ दानो जेबो सानथ'वाखै दाथ' आरो आबैयाबो बुंखाबायना मायानिफ्राय गोजान जाखासिगोन होननानै फाथैलाय बिसिग्रोथों आयै आंबो मिथिगौ नोंसोर आंखौ सोरांजों गोरोबफिननायखौ लुबैदों आरो नाथाय आयै जाय मानसिजों आं गोजान जाखाबाय बेजों एसेब्लाबो गोरोबफिननायाव सम नांगोन आंनो आं आंनि फिसालाखौबो लानानै सानखायो आयै औ नंगौ आंनि फिसालायाबो उन्दैनिफ्राय बिफानि अननाय मोनाखै बेखायनोथ' आं दायो सोरांखौ जेबो होना अब्लाबो एसे सानफिनदो दे आइ आंबो आंनि फिसौजों थानो लुगैयो नोंसोरखौ सिगांनि बायदि नायफिननो लुगैयो जुदि हजों नों थानायमोनबा जोंनि न'खरा बेसे सुखु गोजोन जाफिनगौमोन दिनै सिगांनि बायदि बे गाज्रि हिन्जाव फैनानैसो गासिबो थेर बेथेर जादों दा नाथाय दायोथ' आंहा फिसालायाबो बिखौ गारनो होनखाबायबा जागोन आयै आं सानगोन दे बिनि फारसे नाथाय दायो थुदो सा लोंहैग्रोनोसै बेसे गोजोनगौमोन दिनै नोंबो जोंजों थांफानायमोनबा जागोन आयै जागोन नाथाय एसे उनाव दे अब्लालाय बिहामजो जेथ' हजों नोमफायाबो नोंखौ फैबा हामगौ सानबाय थायो मिथिबायना आंबोथ' आरो नोंसोरखौनो लामा नायनानै थाबाय थायो आंहा फिसौखौबो बिराद गोसोखांहरबाय थायोना आयै जोंहा सानाबायाबो खाथियावनो दंखायोना औ बिहामजो आरो जोंनिफ्राय गोजानावल' दा थांसै माब्लाबाबो गोजानाव दालांसै दे जागोन आयै आंहालाय बेखौनो दिनैसो लोगो मोनलायबाय दिनैसो नुलायबाय औथ' र' ओमफ्राय जुदि आइ लिसाया जेबो डिस्टार्बथ' खालामाखैना थो गारो नोंबो माथो डिस्टार्ब खालामनो जोंहा फिसाया मालाय हनै बिदाजोंनो बेसे मोजां थाबाय थायो आरोथ' मा मिन्थिबाय नायनि आबा साना मा बुङो जोंहा आगैखौ लाखिनोसै ने आयै आयंमोननो हरलासो जाबावदों गथ'आबो जात जात बुंखायो दा मालाय बिदा बिदानाव लोगो मोननानै बेसे मोजां मोनदों बियो जोंहाबो आइया बिदाखौनो गोसोखांहैसिगोनलाय बियो हजों न'आव थांनानै बेनोथ' गावहासो ओमफ्राय हरखौनो थालांला दिनै इस बेखायनोथ' आं बुंदों थुदो नोंबो जोंजों दाथ' आरो सासेयाबो गैखालाबालाय बावसो इनि अबाव गैला जानो बेलाय मानो जुदि आंथ' दाख्लै माथो खोनादोंमोन बियो जेलावसो दं होननानै नंनायालाय नंगौ नाथाय दायो बियो जेलनिफ्राय बाहेरायाव फैफिनबायानलाय मालाबानो ओंखारफिनलायबाय बियो बे हिन्जावआलाय आरो बहाथो जेलाव थाबाय थानो आयौ आंहा बेखौनो गोसोफोरा मोजांसो मोनलायदोंमोन नाथाय दा आरो बिदिसो जालायबाय आरोथ' जेलनिफ्राय फैनानै डाइरेक्ट सोरांखौ नागिर आंजोंसो फैबावदों नालाय रायलायनो नै जुदि
एबार आरो सोरांखौ बेजों हगार हरथारनांला दे नोङो। आरो दा थांनोसै सोरांखौ। ओरैनो गावबो बेजों गोजान जानोसै बुंखाबायबालाय। बुंनायाथ' बुंदों र' इमि। नाथाय आंबोथ' आरो खाबथानानै लाखिनो हाया न'। दे गावसोरसो मा सानलायो। आंथ' जेबो बुंला होनखानायमोन। गारथारथोंसैहाय बेखौ। बे थाबा असान्थिसो जायो बांसिन। जि बायदिसिना बुङोहाय बियो। एकदम सुखुथाराहाय आं मानसिखौनो। गावसोर मा जायो जालायबाय थाथों। नाथाय आंखौथ' बेफोरबायदि बुंदेरनो नाङाना बियो। गावसो जोंनि जिउआव फैनानै बिदि प्रब्लेम जादोंमोन। दाना आंखौसो उल्थां फाल्थां बुंफैयो। सोर रागा जोङा जानो। आंबो सैथाराहाय बिखौ। मानोबा बिदिथाय मानसियानो। मिलायनानैबोथ' थानो रोङा मानसियानो। जि असदा साननायफ्रानो गाज्रिल'। दे नों सिन्था खालामनाङा। दाथ' आरो सोराङा बेजों गैखाला होनखाबायना। अब्लाबो बे हौवानि गोसोखौ बारा हमना मोनला आं दायो। खेबसे दुखु होजाब्लाथाय बिदिनो मोनो गोसोआ। फोथायफिननो गोब्राब मोनोना। ओं इमि। आरो दाथ' सिगाङाव जि जाबाय। नाथाय दायोथ' आंहा फिसाला दङना। बेखौ लानानै जि सिन्था जायो आं माब्लाबा। एखनब्लाथ' सानलायलाङो आं बेयाव फैनायनिफ्राय फैयैयानो साबसिनमोन। गथ'आबो बिफाखौ लुबैयोबा बिफानि अननायखौ होनायखौबो आं जेबो गाज्रि मोनाखै। नाथाय आं फोथायफिननो एसे गोनो गोथो जाबाय थायो। दाथ' मोजां र'। नाथाय उनाव आरो बिदिनो गोरोन्थि खालामबावोब्ला मा जागोन देनाय। सोराङा आरो बिदि खालामनाय नंलादां सोरि। सोर मिन्थिनो आरो दायो। दे आरो जोंहा जोंनि खोथाखौ रायलायनोसैलाय। बेफोरखौ बाद होदो नोङो। न'आवसो थांफिननाय जालायनोसैलाय। दसेनो ओरैनो फैनाय जालायबाय। मानोथो थांनांगौ देनाय। हरसेखौनो थानो हाला गावसोरहा। आफायाबो हारसिं जायोना हजों थाबोबायबा। दे अब्लालाय जोंबो मालाबा गोसोखांबा थांनोसैलाय। थां दे। गोसोथ' जायो नोंखौबो लांफानो। नाथाय नोंसो मानिथारा। र' एसे सानग्रोबावनांगोन आङो। आइयाबो बुंदोंमोन। आइखौबो एसे उनावसो होनना बुंदों आङो। मा खालामनो इमि। जोंहा संसारानो बिदि जाबायबा उन सिगां साननो गोनां जायो। नंगौ सोरि। नोंजों जि दुखु मोनबाय आंबो मिथिगौ। दे आरो जाद'। दा दसे उनाव जागोन। दायो जागोन होनै गैला। समफोरानो बारग'लांजोब्बाय नोंनिया। जेबो नङाना माथो जानाय दं। माथो जानोनो मालाय गासैबो जाखांजोब्बाय। उन्दुनोसो थांबावबाय। दिनैथ' ओमफ्राय ओंखामखौनो खहाब्रेनाय बायदिसो मोनसिगोन आं दिनै। मानोबा? आरे बाबा सनु नों जे दंना आंजों। माखौबा खोथा बुंनो फैदों बियो। दहायनिफ्राय एसे मोजां जमा खुरखानानै जानो लिंहरखाबाबो फैबावा नामा? ओमफ्राय सानजों ओंखाम जानोसै आरोना। जानाय नंला बियो दासो। मानोब्रा मानो? मानो होनबा आं ओंखामखौनो जाखांबाय। जाम्बि आंखौ गारनानै जाग्रोबावो नामा ओंखामखौ? सोरां आंनाबाथाय नेला नेलि गैया। नोंखौथ' आंबो लिंहरखादोंमोन ना दहायनो। नोंसो मायबा खामानि दं होननानै फैयासै। इस जेबो नंला दे दाबो। होमबाबोथ' नोङो दायो आंखौ नेबाय थाखागोन ना? माने नोंनि मोखांखौ नायै जानोसै आरोना ओंखामखौ। बिदिब्लाथ' आरो माथो बुंबावनो सोरां। ओंखामखौलाय मानोथो जाबावलायनो बिदिबा? आंनि मोखांखौ नायबाय थादो आरो। ओमफ्राय ओंख्रियाबोथ' गोथावथारना। नों जे संनाय ना। हायल' नोंनि सोरां ओंखामफोरा जाद' माबेनो। हर थ'नायखौ नुवाखै नोङो? नोंखौ नेबाय थानांगौ बेफोरबायदिनो। दे जेबो नङा। गावनि फिसायखौ नेनायावलाय माथो जानाय दं। दा आरो बुहुदसो फैलायलांगोन। ओंखामफोरा थाब जानानै लाखा। बुहुदनिफ्राय बांसिनथ' नोंखौसो गिथावसिन नुयो माथो। नोंसो बेफोरबायदि बुंदों आंखौ? खनसेथ' एसे मोजां ओंखाम खुना होबावबाय आरो बिनि सायाव नेबावबायसो आङो। मिथिबायना? दहायबो नेदो दाबो नेबावबाय। अब्लाबो नों आंखौ बेफोरबायदिसो बुंबावदो। हैद साला दा मिन्थिनाय नङा दे आङो। थांगोनसो आङो। दे जोंहा रायलाय ओंखाम जागोन आरोलै। नों खाथियाव थाबा मोजां मोनना गोसोफोरा। बेखायनो एदावबाय आरो नोंखौ। नंगौ माखौबा। दे ओंखामखौनो जाना लाग्रोनोसै ना। अब्ला दहायनिफ्रायलाय माथो बुंबाय थाखो आङो? ओंखाम जानानै बरिया नांबायथ'। ओंखामखौनो जाब्रेमारबायथ' दिनै। ओमफ्रायो गयफोरा जाद'। माथो गयफोरालाय खरस जायो नामा? जोंफोरनि गया बरिया हिटखा जानानैल' नाय। ओमफ्रायथ' सनु एसे मोजाङै होनबावलाय।
माने अननानै बुङोब्ला गोसोफोरा बांसिन मोजां मोनो ना दे आरो जोंहा बाबु बिमा गोथावै बुंलाय नंगौना सोरां दे आरो होमबा जोंहा बाबु बिफा गया जादो आं खावखानानै लाबोबाय नङाबा जानोबा जा जायाबा था नोंजों देन रायलायबाय थाया आङो ओमफ्राय आंथ' मोजां मोनो ना नोंजों रायलायबाय थानो मानसियानो थांलायबायसो दिनै जेबो नंला दे आरो बे मायाखौबो सासेना फनसो हरलायगासिनो आंनो